जोङो नुबोबाय थादों हाइकमान्डआ सोरांनावथ' मोनसे कुइसन जादों सासे सुपार पावार गोनां इएम दं खोमा बिथाङा बुंदों उमुक सिटखौ आं उमुकनो हगारनानै होबाय आं मोननै गेलेगोन आरो सोरबा बुंदों गोदानै फैनानै आंनो बिनि बिजा क्लियारानो नोङो केन्डिडेटआनो डिक्लेयार जाया अब्ला जोंहा डाउट जादों इउपिपिएल नि हाइकमान्डआ सोर खाम्फा बरगयारी ना रनजित बसुमतारी खाम्फा बरगयारीया जुदि आं 14 चिरां दुवारनि केन्डिडेट होनना बुंना लाबानो जायोबाथ' बेनो हाइकमान्ड रनजित बसुमतारीया जुदि 14 चिरां दुवारखौ आं उमुकनो हगारनानै होबाय होनना बुंबानो जुदि जायोबाथ' बेनो हाइकमान्ड मोनाबिलिनि बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय दिनैनि प्रेस मिटनि मेन थांखियानो जाहैबाय जेनाखि 14 चिरां दुवार कन्स्टिटुएन्सि बेवहाय आं सासे उदां बिजाथि हिसाबै नमिनेशन फाइल खालामदोंमोन आरो बे नमिनेशन फाइल खालामनाया दिनै रिजेक्ट जानायनि मोनसे जोंनाव रादाब सफैदों आङो 14 चिरां दुवार ओनसोलनि जेसेबां रायजो राजा बिथांमोनहा फैनानै जेनाखि सापर्ट होफैदोंमोन बेखौ बिनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा आंनि जेनाखि नमिनेशन बियो रिजेक्ट जाबाय दा मानो रिजेक्ट जादों बयनिबो गोसोआव मोनसे सोंलु फैदों दा जोङो बेखौनो खेंफोरथि होनो थाखाय नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों दा गाहाय खारना जाहैबाय जोङो बुंनांगोन मोनसे पलिटिकेल खैसारनि जोङो बलि जानांदों होननानै जोंनो बुंनांगोन मोनसे समाव आङो जागायजेननायनिफ्रायनो मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि OSD हिसाबै आङो खामानि मावदोंमोन दा माखासे पलिटिकेल खामानि मावनो थाखायनो बा नैबेफोरबायदि फिल्डआव फैनो थाखायनो OSD निफ्राय आङो रिलिज बिनानै 8 आगस्ट 2025 थारिख खालि मोनसे पेटिशन बा प्रेयार एप्लिकेशन होदोंमोन दा बिनि सायावबो जेबो एक्शन लानाय जायाखै बिनि उनाव 13 तारिख आगस्ट 2025 आव आरोबाव खनसे बिथांनो आङो जेनाखि एप्लिकेशन बेखौ गथायबावदोंमन WhatsAppनि जोहै बिनि उनाव जेबो एक्शन लायैखौ नुनानै आङो डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेशन गभर्नमेन्ट अफ आसाम बेवहाय सिदायैनो मोनसे पेटिशन होदोंमोन कि आंखौ OSD निफ्राय रिलिज खालामनांगौ होननानै बे लेखानो बिथांमोननिफ्राय साननै सानथामनि गेजेरावनो रिलिज फैदोंमोन आरो आं बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जइन जाफिनदोंमोन दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जइन जाखांनानै 28 तारिख 8 2025 इंखालि आङो रिजाइनेशन लेटार होदोंमोन अनारेबल भाइस चेन्सेलरनो बे फाइला प्रसेस जायैनो गेजेर ससेयाव थाबथा फैदोंमोन आरो थाबथा फैनानै आंखौ साजेसन होदोंमोन रिजाइनेशन होलायनाङा एक्सट्रा अर्डिनारि लिभजोंनो इलेक्शनखौ कन्टेस्ट खालामनो हायो होननानै बे लेखानो इलेक्शन कन्टेस्ट खालामनो थाखाय एक्सट्रा अर्डिनारि लिभ होनाय जादोंमन दा जेब्ला जोङो 2 तारिखआव नमिनेशन हैबाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटनि थाखाय दा 2 तारिखआव नमिनेशन हैखांनायनि उनाव जोङो मिथिबाय कि लिभजों जाया रिजाइनेशन नांगौ दा जोंखौ बेखौ मिथिनाय लेखानो लगेनो जोङो इउनिभार्सिटियाव खालामनानै थांनानै इमिडियेट रिजाइनेशन होदोंमोन आरो दिनैसिम जोंहा 4टा बाजिसिम रिजाइनेशन जेनाखि एक्सेप्टेन्स लेटार बेखौ गथायनायनि थाखाय मोनसे सम होदोंमोन नाथाय इउनिभार्सिटि अथरिटिया बे जेनाखि बे रिजाइनेशनखौ एक्सेप्ट खालामनायाव जेनाखि रिलिज लेटारखौ इस्यु खालामनायाव खोब स्ल' भाबै खामानिखौ मावदोंमोन जायनि थाखाय आङो जेनाखि मोनसे हादोरनि जोंनि डेम'क्रेटिक कान्ट्रि बिनि इलेक्शनखौ जोङो फेस्टिभेल अफ डेम'क्रेसि होनना बुंनाय जायो बेवहाय पार्टिसिपेट खालामनो मोननाय जायाखिसै खोब दुखुनि बाथ्रा बेवहाय गासैबो फर्मेलिटिसखौ आङो मावजोबदोंमोन 3 मान्थ्सनि एडभान्स सेलारि 9,46,724 आङो बेखौबो इउनिभार्सिटि जेनेरेल फान्डआवनो सोनानै होनाय जादोंमोन जे फाइलखौ 3 घन्टायाव एप्रुभ खालामनानै रिलिज खालामजोबनो हायो बे फाइलखौ साननै सानथाम दोनथुमनानै दोननाय जादोंमोन जेबो एक्शन लायाखै मोनसे समावथ' आङो दर टु दर थांनानैबाबो रिक्वेस्ट खालामदोंमोन नाथाय बेखौ नुनानै सासे अफिसारनि मबाइला सुइच अफ खालामजोबदों अबाहाय दं नागिरबाबो मोनाखै दा बेफोरखौ जे नायोबा जोङो हमनो हायो पलिटिकेल षड़यन्त्र जाहाथे आङो साख्रिनिफ्राय ओंखाराबालानो थायो
साख्रियावनो थायोबा जाहाथे आं इलेक्सन कन्टेस्ट खालामनो हाया दा बेफोरनि थाखायनो आंखौ बेबायदि नारसिननानै दोनदों होननानै जोङो बुंनांगोन आरो बियो जोंनि 14 चिरांदुवार ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननि थाखाय मोनसे इनसाल्ट होननानै जोङो बुंनांगोन जोङो नुयो साख्रि लानायाव बिराद गोब्राब मोननो थाखाय गोब्राब नाथाय दिनै साख्रि नागारनायाव जे इमान गोब्राब आङो बेखौ बुजियाखैमोन आरो बेखौ पलिटिकेल सरासनस्रनि थाखायनो खैसारनि थाखायनो बियो गासैबो जादों होननानै जों बुंनो हायो नोंथांमोना दा मा सिन्था खालामो जिहेतु नोंथांमोना बिजाथि गथायखांनायनि उनाव रेजेक्ट खालामजाबाय दा माबाफोर सिन्था खालामदों नामा माबाफोर जोङो जयैनो मोनसे सावरायलायगोन सावरायलायनायनि उनाव मा डिसिसन लानाय जायो मा थांखि लानाय जायो जोङो बेखौ नोंथांमोननो मिथिहोगोन नोंथांनि चिरांदुवार ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा जथेस्थ' सांग्रां बिथांमोनहा गाव गावनि डिसिसनखौ लानो हायो नाथाय बिथांमोनहा साननो नाङाखि जोङो जेनाखि समाजनि खामानि मावनाय बेखौ दोनथ'गोन जेनाखि मेगन नुयैखौ नुहोनाय लामा सामा बानायनानै होनाय न'खरफ्राव लोमजादोंबा एसे एनै नायसंहैनाय खबर लाहैनाय सोरबा मानसि थैदोंबा नुजाहैनाय जोङो जेनाखि बेफोर समाजनि मोजां खामानि सोरनिबा दुब्लियाव माइ गायनो थाखाय जुदि दै गैयाबा बेहाय बान्दो थेनानै बोरै दै फैहोनानै जोंनि आबादारिफोरखौ हेफाजाब होनाय जोङो बेफोर खामानिखौ लांबाय थागोन मानो होनोबा जों ससाइटिनि थाखाय आरो ससाइटिया जोंनि थाखाय जोङो बेजोंनो थांनानै थायो खुब खाथियावनोसै बिटिसि बिसायख'थि जेराव बेयाव नोंथांनि नमिनेसन जितु बेयो केन्सेल जाबाय बेयाव BPF आरो UPPL बेनि गेजेराव बबे मोनसे नोंथाङा आगान सुरनो सानो जोङो जयैनो दा मोनसे सावरायलायगोन जोंहा गागि जोंनि बोसोनगिरि बिथांमोन दङ गागि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोनजों ज' रायलायनानै बोसोन लालायलायनानै जोङो फैबाय थानाय समाव सोरजों हेफाजाब होनानै खामानि मावो बिथांमोन बेखौ जोङो नोंथांमोननि मिथिगोन होनाय बे नमिनेसन होनायाव 7,500 बिथांमोनहा रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ मदद होफैदोंमोन दा बे धौखौ नुनानै बिथांमोननि गेजेराव गिखांनाय फैदों जोङो जेनगोन नामा नङाबा इन्डिपेन्डेन्टआसो देरहालांसिगोन नामा बे मोनसे कुइसन फैदोंमोन दा बिनि थाखायनो संखिखांदों आरो बिथांमोना पावाराव थानानै नैबे खामानिखौ मावदों होननानै जों सानदों बेखौनो साननांगोन जोङो मानो होनोबा जोङो नुबोबाय थादों हाइकमान्डआ सोर आंनावथ' मोनसे कुइसन जादों सासे सुपार पावार गोनां EM दं खोमा बिथाङा बुंदों उमुक सिटखौ आं उमुकनो हगारनानै होबाय आं मोननै गेलेगोन आरो सोरबा बुंदों गोदानै फैनानै आंनो बिनि बिजाथि डिक्लेयारानो नोङो केन्डिडेटआनो डिक्लेयार जाया अब्ला जोंहा डाउट जादों UPPL नि हाइकमान्डआ सोर खाम्फा बरगयारी ना रन्जित बसुमतारी खाम्फा बरगयारीया जुदि आं 14 चिरांदुवारनि केन्डिडेट होनना बुंना लाबानो जायोबाथ' बेनो हाइकमान्ड रन्जित बसुमतारीया जुदि 14 चिरांदुवारखौ आं उमुकनो हगारनानै होबाय होनना बुंबानो जुदि जायोबाथ' बेनो हाइकमान्ड अब्ला अबेहाय हाइकमान्डआ थादों आं बुजिनानै मोनाखै